Hello guys, good morning everyone. Today 5 June ni थाखाय जोङो plantation drive लादों Bon-Asur brother motorcycle club निफ्राय ओमफ्राय World Environment Day sponsored by National Health Mission NHM बङाइगावनिफ्राय जोंखौ sponsor खालामदों. So नोंथांमोन दिनै जों जा एसे हायो देखायलांनो नाजानि save life, save earth, save trees. Any boys, any brothers from safe house, safe new pickup vehicle. हिसाबै लाबाय बेखौ. We are going for a tree plantation drive for the World Environment Day. Yeah, this is a flag. It's already thrown. Yeah. Here are the riders. Cheers! Cheers! All Ari. Oi! हम लोग का कैशियर जोङो सफैबाय बावखुंग्रि फेस्टिवल जाग्रा जायगायाव गायगोन ओरैनोथ' सोरगिदिं बिफां लाइफां दंखायो खिन्थु जे जायगायाव स्टेज प्रग्राम लायो बेखिनि जायगायाव माने बिफां लाइफाङा गैया स' जों सानबाय एसे समायना नुथोंसै उन्दै गथ'फोर ओमफ्राय बिसोर बिनानाव फंबायमोना जोंजों लोगो लाफैबाय आरो बिसोरखौबो एसे गायहोबाय थारमाने बेथ' बिसोरनिनो सम्पति जाहैगोन बिसोरनो मोनजागोन बिसोरनो उन जेनेरेसनखौ बांसिन नायनांगौ जायो आरोना स' ओंखायनो जोङो बिसोरखौबो लाफानानै गायबाय नायलांबाय था नोंथांमोन जा हायो देखायनो नाजागोन जोंनि मावथि फारियाफोर Bon-Asurनि मावथि हान्जा नोगोद मावख्रुबग्रा गोजाखा जोंना नैलाय बेथ' जिराय एकदम दलरखौनो थानो सुखुवा बेयो खामानि मावाबानो गुनाफोरखौ अरस'लाबायो फाग्लासो हाथाइजों माने होयो बियो जेखियानो जाया मानो खेला थामसायाथ' थाखायो ओमफ्राय जोङो बिफां लाइफांखौथ' गायबाय गायनाया ओमफ्राय बेखौ जोङो लोगोसेयैनो नेटबो होगोन आरो थारमाने जिब जुनार बा बोरमा मोसौ बेफोरनिफ्राय रैखा मोननो थाखाय जोङो नेटबो होबाय स' नायलांदो लोगोफोर ओमफ्राय नैबेबो सासे गोगोम मावथि नंगौ खालि बिफां गायनानैल' मा जानो नोंथांमोन बेराबो होनांगोन जाहाथे मोसौ दाउ अमा हाबनो हाया जों लोगो लाफादों गामिनि कयेकजन आगैमोन नानिमोन देनां नोंसोरनो मोनजागोन ना आगै गायदो दे ज' गाय बोरमा जानो नागिरबा होसो दे बोरमा जाहोनो नाङा दे देरहोनांगौ ओइ नै आजायाबो आजा नोंबो गायनो दोनखायो दा दे मोजां गायदे ओमफ्राय बोरमा मोसौ जानो फैबा नों होसोगोन ना होसोआ होसोगोन दा जाहो दे मोजां नारसो दे मोजां नारसो बेनोबो मावफादो सासे हा हो दे मोजां हो What's your name? My name is Elise Busamatai. And how old are you? I am 5 years old. In which class do you read? 1. 1. And what's your name? Jessica. Hello. Say hi. Jessie. Look at the camera. Oh, she's too busy. बिफां गायखांनायनि उनाव माखासे क्लिन खालामनायनि प्रसेस इनभाइरनमेन्ट डे मुंडे पागल
आगैमोननो जोङो चक्लेट गरसे गरसेबाबो होबाय बिफां गायनायाव हेफाजाब होनायनि थाखाय। Boys, जोंना जोहोलावफ्राबो खस्थ' खालामबाय नालाय एसे एसे स्प्राइट लोंबाय। आंबो नैबेयावसो थागोन। लाइन में है अभी तक नहीं आया। मोनजाया आरो बे बाहाय दोनदो दे। खुलुमबाय बयनिसिमबो जों दिनै वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे सेलिब्रेसन खालामफैदों बाहाय बावखुंग्रि जाखिनि हाजो दङ जोंनि खिथियाव दङ बावखुंग्रि हाजोआ ओमफ्राय बेहाय थारमाने बावखुंग्रि फेस्टिभेल खालामबाय थायो बे फोथाराव ओमफ्राय जों बाहाय नुबोबाय थादों माने बिफां लाइफां गैया बहुद गरमबो जायो आरो नंखायनो जोङो बाहाय सानदों मा बिफां एसे गायनोसै ओमफ्राय गायनाय हाबाफारिया जोब्बाय जोङो फेन्सिंबो होबाय आरो जों जिखिनि क्लिनलिनेस ड्राइभ मानो होनबा वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेआव बिफां गायनांगौल' जाया बेखौ बिफांखौ प्रटेक्सनबो होनांगोन प्रटेक्सन होनायजों साथ साथ जोङो जायगाखौबो साफा लाखिनांगोन दा नंखायनो जेसेबां जोङो बाहाय बावखुंग्रि फेस्टिभेल सेलिब्रेसन खालामनायनि उनाव जाखिनि प्लास्टिक थालांदों दुरुं थालांदों माबा माबि सोरबा माबा बायनाय गालांदों दा बेफोरखौ जोङो साब सिखोन खालामनानै जों दोनदों दा बेखौ जोङो बन-असुर ब्रादार्स मटरसाइकेल क्लाब BBMC बेनिफ्राय बे हाबाफारिखौ लानाय जादों ओमफ्राय जोंनि बिथां NHMनि DPM बिथाङा बङाइगावनिफ्राय स्पन्सर खालामदों जोंखौ एसे बिथाङा बे हाबाफारिखौ एसे हेफाजाब होदों दा बिथांनिसिमबो जोङो बे गोजोननायखौ बावहरो जों बयनिफ्रायबो एस ए टिम दा नंखायनो नोंथांमोनखौ बेखौनो मेसेज हरनो लुगैदों गामिनि गथ'फोरबो दंखायो जोंजों जोंनि फेमिलिनि गथ'फोरबो दं साफा सानै दा इयुननि जेनेरेसननि थाखाय नोंथांमोना अननानै बिफांखौल' गायनांगौ बा वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेखौल' सेलिब्रेसन खालामनांगौ बे नङा जोङो बिफांखौबो गायनांगौ जायगाखौबो साफा दोननांगौ दा बे उद्देश्यनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननायखौ बावहरबाय।